Tangasnya anak Fuzayau. Ayo mana nih? Tangasnya Fuzayau. Mudah-mudahan lega mana mas. Mati lagi deh. Sapa segala berbagai sini. Diskusi yang lain nak, kawan lainnya. Baiklah ke sini. Baby thằng apa nih? Thằng sini. Leo. Ruteo thằng sini arna guys. Lega mana bah? Ayo lu bayar nanti. Nih guys. Rauta Kokrazari ofida arna melana ini. Mana fuzana ini arna. Berai jaya nungtangmuna nailangdo. Kokrazari kau Rauta arna. Menfibiyane, mencigan sosialnya. Mana nih? Kokrazari. Fui मोनफैबाय आरोना नै ओरैबायदि मानसियाबो बिर आरोना गिदिरानो जादों आरोना नायलांबाय थादो भिडिअखौ Alamat ada guys video ke oरैबायदि मानसि आरोना एकदम बुंनाङा बेयावबो बिथांमोना फैदोंबा एसे माथो होलायदो A few moments later Ade apa anda Kokrazari fैनानै सिख्लाफोर दोङो नालिनानै गाइखेर गोजा बिदिसो आरोना Panahon ada punya singgo. Panahon ini. Ini kudu muda. Asli, misalnya di konggur. Ngailang pada video ke guys. Hei, sama-sama nih bang Zai, ini kan jumpa dengan Zoya, Woro, dan नै रौता क'क्राझारनिफ्राय थांबाय आरोना एबारे धनस्रिआव थांगोन आरोना मेला गिदिरसिनाव जोंनि मेन मेला गिदिराव आरोना थांगासिनो दसे बेरायनो फैदोंमोन आरोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम गाइस नै गाइस नै मोनफैबायानो ओरैबायदि पार्किं नै लामानिफ्रायनो ओरैबायदि जाम आरोना नै टाउन खाथिनिफ्रायनो हाबलांबाय थादो आरोना भिडिअखौ नायलांबाय था रौतानिफ्राय दासो मोनफैदो आरोना ओरैबायदि जाम Gantian bargobodon nih ओरैबायदि जाम नै पार्किं खालामना लानोसै आरोना नै रांखानि नै गाइस हाब्बाय आरोना गेटआव Wow, very dangerous. Kamu mulai ke mana? Thayong coba. Parkingnya udah ada aram.
Important আছে. दिनैयावलाय ओरैबादि धामाका मानसि जादों आरोना नै बुंना आदैमोन नाम्बार वान गेस गोजांना ओरैबादि मानसि आरोना दिनै एकदम सौसिग'लायनो हायाखै आरोना मानसिफोरा गोग्लैलाबायगासिनो आरोना नायलांबाथा भिडिअखौ ओरैबादि मानसि आरोना एरसिख'लायनो हायाखै ओरैबादि भिर नै नायदो आरोना मानसिफोरा ओरैबायदि एम्फौ बायदि आरोना ओरैबायदि गथ' गथाय आबै आबौ सिख्लाफोर बा जाला बिथाङा नै भिडिअ बानायबाय थादों आरोना फंबायाबो नै बिथिं लोगोफोर दं आरोना अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है नो नै फाइनली डिप्लगखौ लोगो मोनफैबाय आरोना बिदि नामा ओरैबादि भिर आयो बहुत बढ़िया आनंद बसुमतारी आंनो ओंखारबाय आरोना नै लांदां जाजोब्बाय नै पुरा लांदां जाजोब्बाय आरोना थांजोब्बाय मानसिफोरा बन्द जाबाय आरो थांनो ओंखारबाय आरोना गारि दिहुनसै आरोना पार्किंनिफ्राय पुरा लांदां जाजोब्बाय